खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 अक्ट'बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांना गाबखांगोन, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। सानै हयै खामानि मावनाया गाहाम, खैफोद गोनां सान जागोन। मिथुन राशि। गिदिर बिबान मोननायनि आसा दं, गोदान मिजिं लाना आगान सुरलांगोन। कर्कट राशि। रांखावरिया जोबस्रांलांगोन, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। कन्या राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। तुला राशि। जेखि हाबा मावा मुलाम्फा गोनां जागोन, साना गाहामैनो थांगोन। वृश्चिक राशि। थाबथानाय खामानिया जाफुंसार जागोन, न'खराव बयनिबो रंजानाय फैगोन। धनु राशि। गावनि दुगायावनो गुबुनजों निन्दा होजागोन, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। मकर राशि। धोन दौलतआ खहा जानो हागौ, गोबां जारलाजों भुगिनांगोन। कुम्भ राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, गोजौ फारसे जौगालांगोन। मीन राशि। गोमाना थानाय मुवाखौ मोनफिननो हागौ, गोसोखौ सान्थि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।